प्रमद बर' सारखौ जेनेबा सिगाङाव आं स्पेशेलि गावनो मोजां मोनोमोन आरो बिराद जेनेबा जाथिनि गिदिर गिदिर बिराद खोथा हस्रिफ्राव बुङोमोन ना बिथाङा एबसुआव थानाय समाव जोङो एमए पास जाबा मालाय मा जानो बिए पास जाबा मालाय मा जानो जोंनि गेजेरावहाय माखासे बेखारनि समस्या जेनेबा जोंनि गेजेराव बिराद जानानै दं आरोना बेखौनो जोंनि दा हाग्रामा महिलारि सार बिथाङा बांसिनै नोजोर होनानै जेनेबा बेखौहाय जोंखौ माबोरै सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनो हागोन बे हिसाबै जोंहा 100 crore बाजेटखौ जोंहा होगोन होननानै दाख्लै जोंनि इउथ CWC आवहाय जोंहा सारा खोथा होनाय जादों आरो सारखौ हाग्रामा सारखौहाय जोङो लोगो मोननानै जोङो बुजिबाय जे सारा फंसे खोथा होबाथाय बेखौ निस्सय खालामखागोन आरो 100% खालामखागोन आरो बिटिआर एकर्डखौहाय जेनेबा जोंनि एक्स इन्डिपेन्डेन्ट आदामोनखौ लानानैसो जेनेबा खालामदोंमोन ना एकर्डखौहाय होनबा दा बेवहाय होनबा जोंनि एक्स इन्डिपेन्डेन्ट रन्जन दैमारि साराबो दिनै मानो जेलनिफ्राय उदां जायाखै बिथांनि बिसि फिसाफोरा दिनैसिमबो मानो मेगनाव मोदै लानानै जेनेबा नेबाय थानो गोनां जादों सिगाङाव बिटिसिआवथ' बेहाय गासिबो बिएलटि बिथांमोनहा जेनेबा साख्रि मोन्दोंमोन गावसिनि मोनसे थांना थानायनि लामाखौ मोन्दोंमोन जोङो एमए पास जाबा मालाय मा जानो बिए पास जाबा मालाय मा जानो जोंनि गेजेरावहाय माखासे बेखारनि समस्या जेनेबा जोंनि गेजेराव बिराद जानानै दं आरोना बेखौनो जोंनि दा हाग्रामा महिलारि सार बिथाङा बांसिनै नोजोर होनानै जेनेबा बेखौहाय जोंखौ माबोरै सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनो हागोन बे हिसाबै जोंहा 100 crore बाजेटखौ जोंहा होगोन होननानै दाख्लै जोंनि इउथ CWC आवहाय जोंहा सारा खोथा होनाय जादों आरो जेराव जोङो बेनि गेजेरजों जों इउथफोराहाय जेनेबा पार्लारफोर होनानै बा फिसा फिसौ दखानफोर होनानै जोङो बिजनेस खालामनानै जोङो गावबा गावनि थांनानै थानायनि लामाखौहाय लानो हागोन आरो बे हिसाबै जोंहा दाख्लै खोथा होदों निस्सय सारा मावफुंगोन जोंहा माने दासिमाव जोङो सारखौ हाग्रामा सारखौहाय जोङो लोगो मोननानै जोङो बुजिबाय जे सारा फंसे खोथा होबाथाय बेखौ निस्सय खालामखागोन आरो 100% खालामखागोन आरोना बेखायनो दा जोंहा बेखौ जों रोखायै बुंनो हायो सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंहा बिपिएफआ जेरैबायदि बिपिएफ पार्टिया जोंनो जेरैबायदि खोथा होदों इयुथफोरनि थाखाय 100 crore खोथा होदों बेखौ निस्सय खालामगोन आरो जोंहा दा मेट्रिक पास जानाय हायर सेकेन्डारि पास जानाय फंबाय बिनानावमोननि थाखायबो जोंहा जायफोरा टप 10 खालामगोन बिसोरनोहाय जोंहा सासेयाव 5 लाख राङैहाय जेनेबा अनसुंथाइ होगोन होननानै जोंहा बेवहाय सावरायनाय जादों आरो बे CWC सिटिंआवहाय आरो PhD खालामबाय थानाय PhD स्कलार बिथांमोननोबो सासेयावहाय जेनेबा स्कलारशिप हिसाबैहाय 5 लाख राङै होनाय जागोन आरो सिगाङावनो जिहेतु जेनेबा बिपिएफआ सरकाराव थानाय समावबो जायफ्रा मेट्रिक पास खालामनानै जेनेबा स्टार मार्क लानाय डिस्टिंसन मारिनाय बिसोरनोबो सिगांनिफ्रायनो जेनेबा बिपिएफआ सरकाराव थानाय समावनो 10,000 20,000 बेबायदि अनसुंथाइखौ होखायोमोन जिहेतु आंबो मोन्दोंमोन 10,000 बे समावहाय बेबायदि जेनेबा होखायो आरो खिन्थु आङो दिनैनि दिनावहाय आं बेखौसो माने सानदों आरो जेनेबा साबेसे फंबाय बिनानावमोनहा जोंना दिनै मेट्रिक पास जानाय स्टार मार्क लानाय डिस्टिंसन खालामनाय फंबाय बिनानावमोनहा दिनैनि दिनाव साबेसेया जेनेबा बिटिआर सरकारनिफ्रायहाय दिनै बे अनसुंथाइखौ मोननो हादों आंनि खोनानायावथ' मोनाखै सिगांनि समाव खिन्थु मोन्दोंमोन आरो जेनेबा आरो प्रमद बर'आ जेनेबा जों बे बांसिनै इयुथफोरखौ लानानैनो जेनेबा जिहेतु बिथाङा एबसुनि आफादगिरि हिसाबैहाय जेनेबा बांसिन एबसु खालामनानै जों सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौनो थगायदों जाम्बा जाम्बि खालामदों आन्दोआव दोनबोदों होनदोंमोन जे 1 vote 1 job होननानै खिन्थु सोर साबेसे जबखौ मोननो हाखो मोनाखैना रावबो होनबा माबायदि जेनेबा जों इनोसेन्ट मानसिफोरखौहाय जेनेबा थगायदों आरो आन्दोआव दोनदों जेनेबा आरो आंबो स्टुडेन्टखामोन आरो दाबो स्टुडेन्टखा आङो प्रमद बर' सारखौ जेनेबा सिगाङाव आं स्पेशेलि गावनो मोजां मोनोमोन आरो बिराद जेनेबा जाथिनि गिदिर गिदिर बिराद खोथा हस्रिफ्राव बुङोमोन ना बिथाङा एबसुआव थानाय समाव आरो जेनेबा गावखौनो हारिनि थाखाय बावसोमबाय बेफोरबायदि बिराद गिदिर खोथा बुङोमोन बिथाङा होनबा जोंबो गोजांस्रियाव मोनलायनानै जेनेबा बिथाङानो जेनेबा जोंनि हारिखौहाय मोजाङै दैदेनलांगोन बेबायदि होननानै जों प्रमद बर' सारखौ जोङो बिराद जेनेबा सापर्ट खालामदोंमोन दा बिनि उनावहाय जेनेबा नै बिथांनि सरकारा बिथाङा जेनेबा बिथांनि दैदेननाय इउपिपिएलआ जेनेबा सरकाराव फैबायबो जोङो दसे समनि गेजेरावनो नुबाय जे आरो बे बिथांनि इउपिपिएल सरकारा जेनेबा पार्टियाव फैनाय लोगो लोगो आं हारसिंनो आरो निजे आं मोनसे बुस्थुखौहाय जाज खालामनानै नायदों आरोना जेनेबा जोंहा बिटिआर एकर्डखौहाय जेनेबा जोंनि एक्स इन्डिपेन्डेन्ट आदामोनखौ लानानैसो जेनेबा खालामदोंमोन ना एकर्डखौहाय होनबा दा बेवहाय होनबा जोंनि एक्स इन्डिपेन्डेन्ट रन्जन दैमारि साराबो दिनै मानो जेलनिफ्राय उदां जायाखै बिथांनि बिसि फिसाफोरा दिनैसिमबो मानो मेगनाव मोदै लानानै जेनेबा नेबाय थानो गोनां जाखो बिथांमोननि थांनानै थानायनि लामाखौथ' खालामनानै होनांगौमोन सिगांनि समाव मालाय जोंथ' मोनाखै एक्स बिएलटिफोरजों जेनेबा सृष्टि जानाय सिगाङाव बिटिसिआवथ' बेहाय गासिबो बिएलटि बिथांमोनहा जेनेबा साख्रि मोन्दोंमोन गावसिनि मोनसे थांना थानायनि लामाखौ मोन्दोंमोन होनब्ला नोंसोरबो आं दानि जेनेबा जाखांफुनाय इयुथ्सफोरखौ आरो नोंसोरखौबो आङो बुंगोन जाज खालामलायनानै नायनो सोलोंनांगोन आरो जोङो ना बबे मोनसे पार्टियाहाय जेनेबा मोजां आरो जोंनि थाखायहाय एसे जाज खालामलायनानै जेनेबा सानलायलायदो आरो
जिहेतु प्रमद बर'नि माने प्रमद बर'नि जेनेबा माखासे खोथा होनायफोर जेनेबा बिटिआर एकर्डनि फोरा दानि समावहाय जेनेबा इस्टाब्लिश जाजोबनायमोनब्ला जोंबो गासिबो नोंथांमोनाबो जेनेबा फैनो गोनां जानायानो नङामोन जोंनि बिटिआर सरकारजोंनो थागौमोन जों मोजाङानो मोनगौमोन बिथांमोनखौ दिनैनि दिनाव खिन्थु जेबो बिसोरो जेरैबायदि एग्रिमेन्टआव लिरनानै दोनबोदों बेबायदि मोनसेबो एस्टाब्लिश जायैनि थाखाय जोङो प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ जों मोजां मोनाखै बेनिखायनो जों निजे गावनो मोनसे जों डिसिसन लानानै जों बिपिएफ पार्टिखौ जों जइन खालामफैदों आरो बेवहाय जोंहा पार्टिया जोंखौ ओरैबायदि मोजां मोनसे रेसपन्स होदों जोंनो मोनसे प्लेटफर्म होदों खामानि मावनो थाखाय जोङो दिनै जेनेबा बै टाइमाव जोंखौ होनदोंमोन दे खिन्थु आं नोंसिनो खुला खुलि खोन्थानोसै जिहेतु एसे समान बैसोनिनो जोबखा नालाय जेनेबा जोंखौ सिगाङाव फार्स्टआव बिदि पार्टियाव जइन खालामनायखौ जोंखौ मिनिदोंमोन आरो मानसिफ्राहाय जेनेबा पार्टियाव हाबनानै मा मोनगोन जेनेबा बेकार स्टुडेन्ट मानसिफ्रा पार्टियाव पलिटिकेल पार्टियाव जइन जायो नामा बिदि होननानै जोंखौ मानसिफ्रा सोंखारिदोंमोन आरोना खिन्थु दिनैनि दिनावहाय आरोना जेरैबायदि बिपिएफ पार्टिया जोंखौ अनसायदों खाबु होदों मावनो थाखाय दस्रा पार्टि मालाबाबो नोंसोरखौ बेबायदि होनाय नङा आरो आं दासिमाव एक्सपिरियेन्स मोननाय हिसाबै आं बुंदों मानो होनबा आं सिगाङाव जेनेबा इउपिपिएल पार्टिखौबो आं बिराद मोजां मोनोमोन बिथांमोनजोंबो दसेबाबो आं कलेजाव एसेबाबो खामानि मावनो मोनबोदों बे हिसाबै आं एक्सपिरियेन्स दं हिसाबै आं बेखौ नोंसोरनो बुंबाय आरो जिहेतु प्रमद बर' सारनावहाय जों बायदि बे एमए पास बिए पास जानाय स्टुडेन्टफोराहाय थाङोबा बिथाङा लाजिबो फोनांहरो आं नोंसोरनो जेनेबा नोंसिनि बेकार समयसाखौ आं फोजोबनो थाखाय नोंसोरनो आं माबा मोनसे होनो थाखाय होननानै आं दिनैनि दिनाव आं सिएम जायाखै थां गावबागाव बेफोरबायदि होननानै लासिंसिं खालामहरो दा होनबा जोंफोरबो थाङोमोनबा बेसेबां लासिंसिं खालामहरगौमोन ना बेखायनो जोङो बबे पार्टियाहाय जेनेबा जोंनि थाखाय मोजां जों बेखौ जोंहा बयबो चुज खालामनो जेनेबा हानाय माबाया जोंनाव दंखासै बेखायनो नोंसोरबो मोजाङै सानलायदो आरोना आरो बिथांमोनहा जेनेबा बिराद गावसोरनि सरकारखौ जेनेबा पिस शान्ति सुक्ति बिदि होनोना जेनेबा पिस गावसोरखौ भायलेन्स खालामा जे माने बुलाय सोलाय खालामा रावजोंबो नांलाय खमलाय खालामा बेफोरबायदि बिराद बुङोना बिथांमोनहा खिन्थु बिथांमोनहा जेनेबा होना गावसोरखौनो नन भायलेन्स फल' खालामो जोङो शान्तिखौ लुगैयो बेफोरबायदि होनोना खिन्थु बिदि जेबो नङा जोङो दासिमाव बिपिएफआव जेनेबा जइन जानानै जोङो बिपिएफनि जानानै जों खामानि मावनायाव जेनेबा जोंखौबो जोंनि लोगोफोरखौबो बिसोरो माने गोबां बिदिनो लामाफ्राव मायाव बिदि जेनेबा एटेक खालामनो नागिरनाय मानाय बिदि जादों आरो सिगां थांनाय एमपि इलेक्सनाव जोंनि सानैसो आदामोनखौ जेनेबा गारियावनो अन्थाइ खुबैख्रुबदों न'आव थांनानै दरजा खोरखि जेनेबा खुबैख्रुबदों आरो लामायाव बेंथेनानैबो बुलाय सोलाय खालामदों होनबा जों मारै बुंगोन बियो बिसोरो जेनेबा भायलेन्स खालामा होननानै जोंथ' बुंनो हाया जों होनबा बेफोरबायदि जेनेबा आन्दोआव थानो नाङा आरोना आरो जेनेबा जोङो बिसोरो बेबायदि थगायजाबाय थानोबो नाङा बेखायनो जोङो गासैबो साननो हनो गोरोंखा जाखानानै जेनेबा माबानांगोन आरो जेनेबा चुज खालामनो रोंनांगोन बबे लिडाराहाय जोंनि थाखाय फिउचारनि थाखाय जोंनि थाखाय मोजां जागोन जेनेबा बेफोरखौ साननानै नायलायलायनांगोन आरोना आरो दा ओंखायनो आं गासैबो जेनेबा जोंनि बिटिसिनिनो गासैबो जेनेबा इयुथ्सफोर जाखांफुनाय लाइमोनफोर बा नोंसोर गासैखौबो आं आदा बा आगै आं गासैखौबो बुंनो सानगोन आरोना जेनेबा जोङो दिनैहाय स्टुडेन्टफोरा बबेबा मोनसे स्टुडेन्ट इउनियन्सआव थानानैल' जोङो दिनै जाथिखौ हारिखौ जोङो रैखा खालामनो हाया जोङो पलिटिकेल पार्टिनि थ्रुयैबो जों जोंनि जाथिखौ प्रटेक्ट खालामनो हायो आरोना जेनेबा जुदि जोंनि गेजेराव माबाफोर जेनेबा जाथावै जेनेबा गनायथावै बुस्थु आनफेयार थिंस जादोंब्ला जोङो बेनि थाखाय भइसखौ राइज खालामनांगोन आरोना आंथ' निस्सय खालामखागोन नोंथांमोना खालामगोन ना खालामा खालामनांगोन निस्सय जाथिनि थाखाय खालामनांगोन जों जोंनि रावखौ दैखांनांगोन ना दा बेखायनो आं गासिबो जोंनि दा नोंसोरो जिहेतु जोंजों सावरायलायनो फैदों आदा जोंहा प्रेसिडेन्ट आदा डिस्ट्रिक्टनि इउथनि प्रेसिडेन्ट आदा दं बिथाङाबो माखासे बाथ्राखौ नोंसिनि सिगाङाव फोरमायनानै होगोन मोजाङै खोनासंगोन होननानै आं आसा खालामदों आरो नोंथांमोनहाबो उननि थाखाय बबे मोनसे पार्टियाहाय जेनेबा जोंनि जाथिखौ बा हारिखौ रैखा खालामगोन आरो जों गासैनिबो थाखाय फिउचारनि थाखाय जेनेबा मोजां जागोन बेखौ चुज खालाम आं आंनिफ्राय बेखौ बुंगोन आरोना दा बेखौ बुंनानैनो आं आंनि बिबुंथिखौ बेयाव फोजोबथ'नाय जाबाय।